Hello. Matra buri bakano. Hello. Sir life don't tie. Ang nung nuza fuya kay matre. Okay, fay hang bay. Hello, Pavitra Busumtari. नोंथांमोना प्रग्रामाव दिनैनि जितु गोजोननि नोगोर क'क्राझारावहाय जितु प्रग्राम सोलिदों रागाम दि बड'लेण्ड संस्कृतियावहाय सोर थांनाय कमेन्ट खामहरलाय सोर दंमोन दिनैनि प्रग्रामावहाय आंथ' दिनै थांनाय जायासै पुरा लोमजागासिनो आङो माथो थाथो थरायजोबदो सना ब्रह्म हेलौ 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 Hello. Okay. 519 people are watching. Good evening. Good night and sunset. Ma khobor abo de pratim sargari. Khobora to oरैनो मोजां किन्तु एसे लोमजादोंमोन ना एसे लोमजानायनिफ्राय एसे मोजां जाबाय दायो एकदम बरिया नङाबा बोरैबा जादोंमोन मुसाहारि हेलौ हेलौ आगै Bah, ang online pinili. Nasya pimene. Iran casa. Nangni was lagan dogandang. Hi Abo, I'm your subscriber Dancer Daimari. Thank you so much agay. Try gabon sir thangan de ang gabon perform kamigan. Ragam di BODOLAND SANSKRITI jitu मोनसे program लानाय जादों बिराद मोनसे मोजां program especially जोंनि जिमानखिनि कालचारजों लोब्बा थानाय मानसिफोर दङ बेनि थाखायथ' बिराद मोजां गाबोननि प्रग्रामा जिहेतु जोंनि थाखाय जोंनि बर'नि जितु हारिमु बेखौ लानानै सावरायमेल जागोन माने जागासिनो दिनैनिफ्राय ओमफ्राय दिनैथ' आं थाङासै जिहेतु गाबोनसो आंना फल बसुमतारी आदा लावदुमा अबाव आब' बेयो बबेयाव दङ बेयो माबायाव दङ मसलपुराव मैं असमिया लोरा सो बरो बुझी नापा ओके मैं आज लाइफत आहार कारण तो अकल आमार बरो जनगोष्ठीरे নহয় आपनालोके गम पाइसे ने पोৱা নাই মই হেতু गम नापाও किन्तु कोक्राझारत एटा ভাল এটা आमार जितु कालचारर লগত इनभल्व হৈ থকা মানুহৰ কাৰণে মানে সবৰ কাৰণে ভাল এটা প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে आपनालोके मोर जितु ষ্টৰীত মই দি থৈ দিছো হেতু आपनालोके পঢ়ি কিনে চাব পাৰিব তাতে গুটেই ব্ৰিফলি দিয়া আছে তাতে গৈ কিনে চাব পাৰিব মই মানে এটা প্ৰগ্ৰামৰ বিষয় কথা কৈ আছো যেটো প্ৰগ্ৰাম হৈছে 3 দিনৰ বাবে লোৱা হৈছে আজিৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈছে হেতু প্ৰগ্ৰামটো হেতু হৈছে আমাৰ কোকৰাঝাৰত আমাৰ বড়োলেণ্ডৰ যেটো মহকুমাত হৈ আছে হেতু প্ৰগ্ৰাম আজিৰ পৰা ষ্টাৰ্ট হৈছে আপোনালোকেও তাতে যাব পাৰিব এনজয় কৰিব পাৰিব আমাক হেল্প কৰিব পাৰিব তাতে গৈ কিনে আমাৰ যেটো প্ৰগ্ৰাম হেতু ভাল কৰিব পাৰিব তাতে গৈ কিনে प्राय आंबो थांगोन आब' लोगो मोनगोन दे आब' कामदेब बसुमतारी औ आगै लोगो मोनगोन ओमफ्राय 928 people are watching आं नोंखौ नायबाय थानो मोजां मोनो जारौ थैंक यू सो मच ओमफ्राय गाबोन सोर फैगोन बेखौसो कमेन्ट्स खालामनो हरदोंमोन आङो अननानै दिनैनि जितु स्पेशल लाइभ भिडिअ फैनाय जादों बेखौ आरो आशा खालामो बे बोसोराव जिहेतु जोंनि रागाम दि बड'लेण्ड संस्कृति होननाय बे बोसोरनिफ्राय स्टार्ट जागोन सो आशा खालामो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो गाजा गोमजायै बेबायदि प्रग्रामा खुंहोलांनो हागोन होननानै आङो बेखौनो आशा खालामो आरो आं बिराद गोजोननाय मोनदों जे गोदान सरकारा जोंनो जेनेबा जोंनि जिमानखिनि कालचारनि जिमानखिनि दायित्व दङ बेखिनि रेसपन्सिबिलिटिखौ बिथांमोना सानदों जोंनि थाखाय आरो जोंनि थाखाय माबा मोनसे मावफुंनो होननानै आखायाव लानो थाखाय सावरायमेल जेखौ लानाय जादों आं बेनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरदों जोंनि जितु गोदान चिफ सार दङ मिस्टार प्रमोद बर' सारखौ आरो
बेखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायो दि आंनि फेसबुक पेजनिफ्राय जे नोंथांमोनाबो जुदि सम मोनोब्ला आरो सम दिहुननानैब्लाबो जोंनि जा प्रग्राम जानो गोनां बेवहाय फैनानै जोंखौ एसे गोसो गुदुं खालामफैनो थाखाय आं मा होनो गोसो गुदुं खालामनो थाखाय आङो बावहरनाय थाबाय नोंथांमोनखौ फैनो थाखाय रिक्वेस्ट खालामहरबाय मा होनो बर'जों बर' पुरा लोब लोब फैनांगौ ना ओमफ्राय आरो आंल' नङा हेलिना पारफर्म खालामगोन सिद्धार्थ पारफर्म खालामगोन आरो आं मिथिनायाव हेलिना सिद्धार्थ आं ओमफ्राय आरो आब' फुजिबो खालामगोन पारफर्मखौ ओमफ्राय सोरो दिन्थिलां बर' आब' गाबोन फैमारगोन दा आंबो थांगोन नों फैबा औ आगै आं गाबोन थांगोन गाबोन लोगो मोनगोन पुरा आर्लि मर्निंनो थांगोन आङो खिन्थु पारफर्मेन्सआ इभिनिंआवसो पारफर्म खालामगोन आङो इभिनिंनिफ्राय स्टार्ट जागोन आरो ओमफ्राय गसाइगावआव फैबा खबर हर आब' नों जों सेल्फि लानो लुगैसोगारो आं अके खोन्थाहरगोन आङो अके स' आं लाइफखौ दोनथ'नोसै बयखौबो आं आसा खालामबाय जे बयबो फैगोन होननानै आरो खामानि दंबाथ' बुंनो हाला न खिन्थु एसे टाइम दिहुननानैबाबो फैदो नोंथांमोना बेखौनो आङो आसा खालामबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंजों जइन जानायनि थाखाय आंनि लाइफआवहाय बाय बाय आरो आंनि लाइफखौ शेयार खालामना हो जाहाथे जाय बिथांमोना आंनि लाइफआव जइन जाफैनो हायाखै बिथांमोना आंनि लाइफनि जितु नोंथांमोना शेयार खालामोबा आंनि लाइफखौ नुनानै फैनोबो हानाय ना अके देन बाय बाय थेंक इउ